बे समाव जाब्रबथायनि मोनसे गिलु बालु खौरां लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों एबसुनि सासे मावफारि आरो सासे आइजोनि जिउ खहा। दिवालीनि समावनो लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै बर' सेंग्रा सिख्लाया जिउ गोमादों। बावैसो सिगां मोनाबिलिनि समाव उदालगुरिनि सेक्रेड हार्ट फरायसालिनि साखाथियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय सोमजियो आरो बे गिख्रंथाव जाब्रबथायजोंनो सानै बर' सेंग्रा सिख्लाया जिउ गोमायो। दासिमाव रोखा जानाय बायदिब्ला जिउ गोमानाय सानैनि गेजेराव हौवासाया सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जीब नार्जारी। मिथिनाय बायदिब्ला सिगांथिं फैबाय थानाय गंसे बाइकआ सानैखौबो सौख्लायना खारलाङो आरो सानैबो गोग्लैना गंसे खारबाय थानाय गारिनि साखा सिङाव हाबसनहोयो। बेबायदिनो गिख्रंथावै जिउ गोमानाङो सानै बर' सेंग्रा आरो सिख्लाया। फाहामथाय होनो देहा फाहामसालिसिम लांदोंमोनब्लाबो सानैखौबो बे समाव रैखा खालामनो हायाखिसै। बे समाव मोनसे दुखु गोनां खौरां, दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि फिन आरोबाव सासे जाब्रबथायजों जिउ गोमादों। मख'जाथावदि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फोनांजाब नेहाथारि सन्जीब नार्जारी मुंनि सासे सुबुङा एबा लाइमोना हरखाबै जाब्रबथायजों जायगायावनो जिउ खहा।